फाइनाली आंनि सासे बिनानाव साबस्क्राइबारनि गुगल एडसेन्स पिना मोनफैबाय। बिथांनि गुगल एडसेन्सआव बायदि प्रब्लेम जादों नामा माबाफोर जादों नामा होननानै आङो सिगाङावनो बिथांनि गुगल एडसेन्स पारमिसनखौ आङो डिटेल्सखौ आङो लानानै दोनखादोंमोन। आंनो बिथांनि गुगल एडसेन्स पिननि सायाव आरो आइडेन्टिटि भेरिफिकेशननि सायाव आरो एड्रेस चेक खालामनायनि सायाव बोरैहाय गुगल एडसेन्स पिनखौ बोरैहाय अर्डार खालामनांगौ बोरैहाय मोनफैगोन बिनि सायाव आङो गोबां नायबिजिरबोगासिनो। स' फाइनालि दा मोनफैबाय, आं जोबोद गोजोननाय मोनदों। दा बिथाङा बुंदों जे एड्रेसखौ नोंनो भेरिफाइ खालामनानै होदो होननायलाय आं वाट्सएपआव बिथांनि गुगल एडसेन्स पिनखौ आंनो सेन्ड खालामहरबाय। बिथांनाव आं बिहरबाय, ओमफ्राय दा आङो एड्रेस भेरिफाइ खालामनानै बिथांनो होनोसै। आरो मोनसे खामानि दंबावो, इउएस टेक्स फर्म जिथु बेखौ साबमिट खालामनाय जायाखै, बेखौबो आं साबमिट खालामनानै बिथांनो आङो बिथांनि पारमिसन गुगल एडसेन्सनि पारमिसनखौ आं बिथांनो हरफिनसिगोन। बेखौ आं लाखिनाय जाला, आंनि खामानिया जोब्बाय। स' नोंथांमोनाबो नोंथांमोननि एडसेन्सआव माबाफोर प्रब्लेम जादोंबा पार्सनेलि आंजों आंनि फेसबुक दङ, बे फेसबुकाव नोंथांमोना फल' खालामनानै आंनो मेसेज खालामहर आरो नोंथांमोननि गासिबो डिटेल्स कनफार्म खालामलायनानै आं नोंथांमोननि पारमिसनखौ आं लागोन, लानायनि उनाव आं चेक खालामगोन। अके, स' नोंथांमोनाबो बेफोरबायदि रोङाबा हायाब्ला मावब्रलाबायनानै लानाङा। जोबोद माने बेनो जोंनि फाइनाल डिसिसन। माबा मोनसे भुल जायोब्ला जोंहा बिराद खस्थ' जेलिनांगौ जायो। बेनिखायनो नोंथांमोना गोसोआव माबाफोर डाउट मोनदोंब्ला, भिडिअ नायनानैबो बुजियाखैब्ला, अब्ला पार्सनेलि आंजों मेसेज खालामनानै नोंथांमोना आंनो पारमिसनखौ हरनो हागोन। बिनि उनाव आं चेक खालामनानै मा मावनांगौ बेखौ आङो मावलांबाय थागोन। अके लोगोफोर, अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। एड्रेस भेरिफिकेसन खालामनो होनसै, जोबोद सिम्पल प्रसेस, नोंथांमोना नुगोन मबाइल स्क्रिनाव। अके लोगोफोर, आङो बिथांनि इमेलखौ बेयाव अपेन खालामबाय। इमेलखौ अपेन खालामब्ला एक्सन रिक्वेस्ट भेरिफाइ योर पेमेन्ट एड्रेस इन एडसेन्स बेफोरबायदि इमेल फैगोन। नोंथाङा आइडेन्टिटि भेरिफिकेसन खालामबायथ', खालामखांनायनि उनाव बेफोरबायदि इमेला फैगोन नोंथांनाव, जेरावनोखि बेयाव बुंदों भेरिफाइ योर एड्रेस टु रिसिभ पेमेन्ट फ्रम गुगल एडसेन्स। नोंथांनाव बेफोरबायदि इमेला सिगां फैग्रोगोन गुगल एडसेन्स पिना मोनफैथ'वाखैब्लाबो। बाट नोंथाङा बे गुगल एडसेन्स पिनखौ मोनफैनायनि उनावसो नोंथाङा बे एड्रेस बे पिन मोनथाम 6 डिजिटनि पिन थायो, बे पिनखौ नोंथाङा बेयाव फिलआप खालामना होनांगोन। सेप्तेम्बर 13 थारिखआवनो बेखौ फाथायहरनाय जादों। बे पिनखौ फाइनालि मैयासो मोनफैबाय आरोखि, दाख्लै मोनफैबाय। स' लोगोफोर, गाहायाव बेखौ स्क्रल डाउन खालामलांनानै बेयाव गाहायाव दङ भेरिफाइ योर एड्रेस, बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। पिना मोनफैनायनि उनाव नोंथाङा बे खामानिखौ मावनांगोन आरो दा एड्रेसखौ भेरिफाइ खालामसै, नङा होमबा? स' बेयाव क्लिक खालामबा रिडाइरेक्ट बेयाव गुगल एडसेन्सआव बेयो रिडाइरेक्ट जागोन। बिनिफ्राय नोंथाङा जुदि इमेलनि थ्रुयै बेफोरबायदि खालामा, अब्ला नोंथाङा क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै गुगल एडसेन्स सार्च खालाम, ओमफ्राय बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नोंथांनि जिमेइलजों साइन इन खालामनानै डेस्कटप साइडआव क्लिक खालामबा बेफोरबायदि नुजागोन आरो बेफोरबायदि। बेयाव गाहायाव दङ भेरिफाइ एड्रेस, ओमफ्राय गोजौआवबो दङ एक्सननि बटन, बा नोंथाङा बे 3 लाइनाव क्लिक खालामनानै नोंथाङा पेमेन्टनि अपसनाव क्लिक खालामनानै भेरिफिकेसन चेक, बेयावबो नोंथाङा क्लिक खालामनानै बेनि थ्रुयैबो भेरिफाइ खालामनो हायो। बेयाव क्लिक खालामबाय नालाय नोंथांमोना नुनो हागोन बेयाव मा कमप्लिट जानानै दङ। बेयाव दङ आइडेन्टिटि भेरिफिकेसन कमप्लिट जानानै दङ, ओमफ्राय एड्रेस भेरिफिकेसन निड एटेनसन दङ, ओमफ्राय दा नैबे 6 डिजिट भेरिफिकेसन पिन, बे 6 डिजिटनि पिनखौ बेयाव एन्टार खालामबानो बिथांना एड्रेस भेरिफिकेसना कमप्लिट जागोन आरोखि, बिथांनाव जेबो टेनसन गैला। ओमफ्राय गोजौआव दङ मोनसे नटिस दंबावो, नैबेयाव दङ बेहाय दङ इउएस टेक्स इनफरमेसन। बेयाव इउएस टेक्स इनफरमेसनखौ माबोरै साबमिट खालामनांगौ बेनि सायाव आं भिडिअ बानायखादों। स' आं बिथांनो इउएस टेक्स इनफरमेसनखौबो आङो फिलआप खालामनानै होगोन, बाट बे भिडिअनि गेजेराव आं खिन्थाया, मानो होनबा आं बिनि सोमोन्दै भिडिअ बानायखाबाय, मोननै मोनथामसो भिडिअ दङ माबोरैहाय इउएस टेक्स फर्मखौ साबमिट खालामनांगौ, बोरैहाय फिलआप खालामनांगौ। अके, अब्ला आं दानिया बे एड्रेसखौल' भेरिफाइ खालामनानै होनोसै। स' आङो वाट्सएपआव बिथाङा एड्रेस पिनखौ आंनो फाथायहरखादों, बेखौ आङो माबानानै नायनानै बेयाव फिलआप खालामनानै होसिगोन आरो बेनो बिनि प्रसेसा। फाइनालि आङो बिथांनि बे 6 डिजिट पिन क'डखौ आं बेयाव होबाय, 420032। अके, बिनि उनाव आं साबमिट खालामगोन। फाइनालि 1 2 3 स्टार्ट। बेयो साबमिट खालामनाय लोगो लोगो एड्रेस भेरिफिकेसन कमप्लिट जाबाय। गोसोआव ला लोगोफोर, जेरै एड्रेस पिना बेखौ नोंथांमोना भुल खालामनाङा, खनसे खननै खनथामसिम चान्स मोनगोन, बिनि उनाव नोंथाङा बे एरर जानानै थागोन, बिनिफ्राय रिसेन्टनि अपसन मोनगोन, मास मोनथामसो नेनांगोन नोंथाङा। स' जोङो फाइनालि पिनखौ मोनफैबाय जेला मोजां नायनानै बेफोरबायदिनो फिलआप खालामनानै लानांगोन नोंथाङा। अके, स' बेयाव एड्रेस भेरिफिकेसन कमप्लिट, आइडेन्टिटि भेरिफिकेसनाबो कमप्लिट, बिथांनाव डान जाबाय। अके लोगोफोर, अब्ला नोंथांमोनाबो बुजिबाय जानो हागौ एड्रेस भेरिफिकेसनखौ माबोरैहाय साबमिट खालामनांगौ, आरो सिगांनि भिडिअफोरखौ नायबोबाय था, अब्लानो नोंथाङा मिथिलांगोन, स्टेप स्टेप गावनि खामानिखौ मावलांनो हागोन आरोखि। अब्ला भिडिअआ बेखिनियावनो लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै हो, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो। अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा बाय बाय एन्ड टेक केयार।